खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदास्रि मुसाहारि। 3 नं क'क्राझार LSC LSC लेभेल कम्पिटिशन खेल महारान 2.0 दिनैनिफ्राय जागायबाय। क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुम KDSA गेलेग्रा फोथाराव 3 डिसेम्बरनिफ्राय थामहिनबा दिनैनिफ्राय जागायनानै 6 डिसेम्बरसिम खुंफुंजागोन। मख'जाथावदि दिनैनि बेखेवजानाय हाबाफारियाव MLA लरेन्स इस्लारिया बाहागो लानानै बेखेवना होयो। बे खेल महारान 2.0 बादायलायनायाव एथलेटिक्स, काबाडि, भलिबल, फुटबल, चेस आरो रोड साइक्लिं विथ ट्रेडिशनल साइकेलफोरनि गेलेनाय बादायलायनायखौ खुंफुंनाय जागोन आरो जाय हानजाया देरहासार जानो हायो बे हानजाया स्टेट लेभेलाव गेलेहैनायनि खाबुफोरखौ लानो हागोन। बे हाबाफारियाव MLA लरेन्स इस्लारि, क'क्राझार जिल्ला बेंगिरि मसान्दा मागदालिन फार्टिन, BTC नि जयन्त सेक्रेटारि हारिमु बिफाननि CHD फामि ब्रह्म, BTC नि इडुकेशन डाइरेक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म, क'क्राझार सरकारि फरायसालिमानि डक्टर दिमासा दैब्रां मुसाहारि, क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि आफादगिरि कबिरन्जन ब्रह्म आरो गुबुन गेलेमु गौथुमनि सोद्रोमाफोर आरो फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादों। दिनैनिफ्राय नैथि खेल महारन क'क्राझार LSC जागायबाय। दायो जोङो नुनो मोनदों देग्लाय गोबां VCDCआवबो थांनाय बोसोरनिख्रुइ बांसिन बाहागो लादों आरो दायो जोंनि क'क्राझार जि LSC बाव गासै 28 VCDC दङ आरो बे VCDCफोरनिफ्राय दिनै जेफोर स्कुल कलेज दङ, स्कुल कलेजाव फरायनाय फरायसाफ्रा दिनै गोबां बाहागो लाफैदों। दायो फुटबला जागायबाय आरो काबाडिया जागायबाय। बेबायदिनो एथलेटिकआ क'क्राझार साइ स्टेडियामाव जागोन आरो माखासे खेलाया खासिबारियाव थानाय फिल्डआव जागोन। बेबायदि ग्राउन्ड मोननै आरो एथलेटिकनि थाखाय साइ स्टेडियामखौ सायख'नानै लानाय जादों। थांनाय बाराव जेरैबायदि खालामदों बेबायदिनो देग्लायबो खालामदों। एबार जों मिजिं थिदों जाहाथे जोङो स्टेट लेभेलाव जाहाथे बान्था मोननो हायो। थांनाय बाराव फुटबला जोंना सेमि फाइनालाव जेनदों, काबाडियाबो सेमि फाइनालाव जेनदों। ओंखायनो एबार जों मिजिं थिदों आरोबाव जोंनि जायफोर बिबानगिरिफोर बिथांमोनहा बांसिनै गोसो होदों जाहाथे जे एबार जों क'क्राझारनिफ्राय फुटबल, काबाडि, एथलेटिक गुबुन गुबुन आयदायाव जाहाथे बान्था मोननो हायो। बिनि थाखाय जों दा 3 टिम जानानै दङ, थाग थियारि खालामदों जाहाथे क'क्राझारनिफ्राय बान्था मोनबोनो हायो। आंनि जे LSC दं बाव LSC आव 28टा VCDC दङ आरो बे VCDCफ्रा चेयारमेनफ्रा बिथांमोना गेलेगिरिफोरखौ लाबोदों। एबार बांसिन मोजाङै जोथोन लानानै जोंनि प्लेयारफोरखौ बाहागो लानायनि थाखाय बिथांमोना माने हाबाफारि लादों एबा खामानि मावदों। दा बेबायदि खुनु एजनि लिमिट गैया, बाहाय केटेगरि दङ, गावबा गाव केटेगरियाव गावबा गाव प्लेयारफ्रा गेलेयो। ST LSC और LSC लेवल खेल महाराনৰ শুভ আৰম্ভণি প্ৰগ্ৰামত আহিছোঁ আৰু আপোনালোকক ধন্যবাদ জনাইছোঁ। আপোনালোকে ইমান ছাপোৰ্ট দিছে। আপোনালোকে যেনেকৈ আজি কোকৰাঝাৰ খেল মহাৰণৰ কাৰণে ছাপোৰ্ট দিছে, এনেকৈ আপুনি বেলেগ বেলেগ আমাৰ 5টা LSCs আছে, বেলেগ LSCsৰ কাৰণেও আপোনালোকৰ সহায় বিচাৰিছোঁ। আপোনালোকক মই ডেটছখিনি জনাই দিছোঁ। যেনেকৈ দতমা ST LSCৰ আমি 7 তাৰিখ ডেটটো ৰাখিছোঁ। 7 তাৰিখ আপোনালোকে যাব, তাত প্ৰগ্ৰামটো চাব। আমাৰ গোসাইগাঁৱৰ 12 তাৰিখ ৰাখিছোঁ, পৰ্বতজৰা 17 তাৰিখ ৰাখিছোঁ আৰু আমাৰ ভাউকুংগুৰিৰ 22 তাৰিখত আছে 22nd ডিচেম্বৰ। চ' আমি আপোনালোকক জনাবলৈ সুখী হৈছোঁ যে আমাৰ অসমৰ যিমানখিনি জিলা আছে তাৰ আণ্ডাৰত ধুবুৰী আৰু কোকৰাঝাৰে মানে আজি LSC লেভেল কম্পিটিশ্যনছটো আৰম্ভণি কৰাৰ ষ্টাৰ্ট কৰিছে, যাতে আমাৰ যিমানখিনি স্পৰ্টছ পাৰ্চনছ আছে, খেলাড়ীসকল আছে, তেখেতসকলক ডিষ্ট্ৰিক্ট লেভেল কম্পিটিশ্যনছ আৰু ষ্টেট লেভেল কম্পিটিশ্যনছত যাবলৈ মানে যিমান প্ৰেক্টিছ টাইম লাগিব সেইখিনি তেখেতে পাব পাৰে ধুনীয়াকৈ। আৰু আশা ৰাখিছোঁ, আই এম ভেৰি হোপফুল ডেট ষ্টেট লেভেলত ডেফিনেটলি আমাৰ যিমান 4-5টা স্পৰ্টছ আছে তাৰ পৰা নিশ্চয় টিম জিকি আনিব বুলি মই বহুত মানে আশাবাদী আৰু। থেংক ইউ।